Bubagra long live. Bubagra long live. Taklay edisi jongre siben bijibere kansa pada put krai. Taklay edisi jongre siben bijibere kansa pada put krai. Natung thalai ne. Natung thalai ne. Taklay siben bijibere kansa pada put krai. Pada put krai. Bubagra long live. Bubagra long live. Apa kalau tentang lagi apa di wabun deh? Naik thalai deh. Naik rutong thalai deh. Jumpa wabun deh. Ini ada hati orang jumpa wabun deh. Ini ada hati orang wabun deh. Lagi jumpa orang siapa ini orang kaca pada wabun deh. Ini ada hati orang kaca siapa ini orang kaca pada wabun deh. Oh ada hati orang siapa ini orang kaca pada wabun deh. Rutong thalai deh. Rutong thalai deh. Naik thalai deh. Naik thalai deh. Bapak orang jumpa wabun deh. Bapak orang Bubagra ay lokter. Village committee kupai mana bukan kabe kupai hambai. Village committee hambai. Mana yang Supreme Court hambai. Mana yang Supreme Court hambai. Dan BC election khana bagi Bubagra na hambai. Dokter dokter BC election khana teman tamu bukan. Bubagra long live. Kiprasarana political rajna begitu mari wabud. Kiprasarana rasidya biar Bubagra long live. Bubagra ni hot live. Bubagra ni hot live. Kiprasarana hanya अधिकार नभएको चुम्बो मारी वबुड नै किप्रासरना राजनीति अधिकार नभएको चुम्बो मारी वबुड नै किप्रासरना hanya अधिकार नभएको चुम्बो मारी वबुड नै किरा लङले Bubagra ayo goto Toko jora tisini BC election khaya amul phiyoma mage Bubagra na hambai Kiprasarana BC election khaya wai toko jora te suklek ma nai ro bogi tang de BC election toko jora khaya to nai ro no bogi tang de Bubagra chini mage BC election khaya mage choma khane ne chung logi mar nai Ni ani sebab kuplai khulai nai hambai जों दिनै हायनोहाय सिनि जे पत्रकथाखौ जल जन्म जन आन्दार ताय आरो जिरायनानै किसु पात खबै जों आरो दुगमालिओ रेली खाय दङ ओ रेली तामनि बागै हिंखाय जों जतनो साइमनो सिनि महाराजा हेक महाराजा प्रदोत किशोर बिनि नेतृत्वे जों सुप्रीम कोर्ट केस रुवै जे ताबो जून मासनि बिसिङावनो बिसि इलेक्शन कमप्लीट मा खालायनो होनै सुप्रीम कोर्ट फाइनल रेडी खा अबन बागै अबन लास्ट हियारिं ताइकुन हियारिं ले अब जून नि
बिसिङाव कमप्लिट खालायै बिसि इलेक्शन मा खायसिनाय अब जों साइमानो जे बीजेपी ताई सीपीएम रक आगे जे प्राय 10 बছर रमै इलेक्शन खाया तंगमानि अबनि बागै जों ताबो केस रुसिने रै असक बছर जे जोंनो थुङै दंहा राज्य सरकार थुङै दंहा अबनि बागै बोबागारनि बिसिङै जे ताबो सुप्रीम कोर्ट फाइनल सलिउशन दगा जोंनो जे जुननि बिसिङाव इलेक्शन कमप्लिट मा खायनाय अमर सै जों दिनै रैली खायो ताइबो अर रैली खायबो नदय संखाय जों जतन साइमानो सिने निर्वाचन जे एडिसि संबारि बुसकां मार्च ने 12 तारिख 13 तारिख तो हम जों 12 ती फैक्या जों निर्वाचन कमिटी साकला जगह ताबो 12 तारिख इलेक्शन नाय ओ इलेक्शन जों तिप्रा मथाना निनि आनि थिनां हायका बसाबुति रंनि बबिचत हामना सानानि बागै हायकाय तिप्रासनि मानथाय सप्ताय गोबां मा जागा जागा थकक जाक माने हायका छातक पितक खलाय जाक माने बेबाग माने मुक्तंनानि बागै जों हाय हाय तायसे एडिसि गभर्नमेन्ट आचुकनानि बागै बोबागराना कायसे जों गिफ्ट होनानै होनायनो जों वानसलै जों तिनारा जत तबर वाइटिएफ पीडब्ल्यू तक तिप्रा मथा जत लिडार मिले जों जगह रैली खाइ दङ बनि बागै जों अबनो चिनि ताबुक जे एरिया ने जत सारा मान माने जों ताकलाय हायने हाय तिप्रा मथा तायसे गभर्नमेन्ट आचुनाय एक 24 से 25 ता तुम होय जों अ जगह आचुकनाय होनै जों जतनो सारा होयनो ताबुक जों अ जगह दिन रैली खाइ दङ ताइबो जों र हामबाय मारो जे अ एरिया किछु संग मासा मागनाय हाय सीपीएम बीजेपी तंग तमने अब्रक ताकलाय कांसेपनो भोट माया अबन बगिना तिप्रा मथा हाय का बुबागरन नासिगिना बरक बुदरन बगै तियार ताकलाय चिपनो नकर एकमात्र समयनि अपेक्षा समय फैगाने जों अरनि कैंडिडेट जे मननाय बननि जों अरनि कप्लाय खलाय किसाना हिनाय जत बरक समय तंजाक बनि बगिना कुनो वाना खाबाय जों हायने हाय ताकलाय एदिसाबा नरकनि बोखाक तै तिप्रा मथा सिंगल दा बातायनाय औ अब तो चिने ताबो बुबागरा हाई कमान्ड दंगो हाय के चिने उसपुन पाचन दंगो बंग बिसे जों साकलानाय सिंगल दा बातायनाय जुद दा बातायनाय चिने बुबागरा नेत्र जंगनाय चिने उसपुन पाचन बागै जों तामंनाय तिया अब बेबंग जों तायनाय अबन बागै जों एकमात्र जों नायो बुबागराना आसाजाक बुबागरानि बिसिंनाय तिप्रा मथा आसायो बुबागरानि बिसिंनो फाइनल सलिउशन फाइनाय बनि बगैना बुबागरा जुदि अर्जागो जुद दंनाय हाय के जों एकादा बाथ्रा सिंगल दा बाथ्रा जुदि नाकाय अब चिन उसपुन पाचन बिसिंताय बुबागरा साकलायनाय अबन बागै चिनि कुनो बिदामर थानाय सालकिसा सकां खुमलंग हाय कबर ताकार जला हाय कबर जम्पय हजागिरि हाय के बाजि सकलाय बुमरलाय माने अबनो तैले नोंताम कक गचार मुंतंनाय औ बलाय खिन नोंबो मुइतु खलाय रखा जों साइमानो अब चिनि ताकार जला हाय के चिनि जम्पय जला ओ एरिया व चिनि तिप्रा मथानि कर्मी रगनारा फायै जोंआरा सातडाउन गुलि कगै चिनि खरकचा कर्मीआरा इंजरुंगा गुलिबो पाखा साइमान का ताई जागा जागा वो चिनि कर्मी रगनारा हायकानि पेकाजला जन्मजन आन्दारबो खरकचा चिनि बरबना सुकुमार बनि नगबो बमनो जाखा अब तो आं बरनके आं बीजेपी नि लिडार भुनिया अबर हंगाय सुसन खाइनेर खकंनायर ड्राग्स जानायर बीजेपी ने बुम नावै अब आगे जे किछु संग बीजेपी नि जे लिडार तै दंमसे ताइ कुनो बर करिका बर ड्राग्स जानायर तै दंगाय बंनि नेतृत्व किसा मिसा चुआ खानोवै बरनम हायके जों खेला माने 2000 खलाय रांग्रोपो जब हाय खाइनेर हायके खलाय दङ अबय तो कुनो दिन दफानो मथांबाय दफा हामक्राइया बनि बगैना अम हाय जारा जे दुसकिते खाइ दंनाय हामि सित्रा खाइ दंनाय बरन जों ताबुबो जों जराव नरक दं किसानो फाइदि हानचन मारिव फाइदि ताकलाय तिप्रा मथाव नों जेसेबानो कुदि दंनाय तिप्रा मथा हायनो गबना आसनाय जेसे जागाफोर नों वाजि दङ अब मुंसया फेयाबा नों अम हाय खाइ दंमाने नों अब सालबुचि यकनाय ताबुक जुदि निर्वाचन डिक्लेयर मान परे जदि नों अम हाय काय ताइ जोंरा निनि केस बुनाया बेस बुनाया जों दरगानाय नि दगा थाङै एता खाने अबरन जों जतन चिनि त खाइजा सब बो बाइक बाइक गुरे बो गम गारि बाइक गुरे अब जों जतन चिनि त खाइजा आबनो जों ताबुक त या खाया बनि बगै जों ताबुक जुदि अब हाय काय खानाने थेनेबो जों अलरेडी बंनो मय जों एफआईआर खाइजाक दङ अबनि बगैना जों ताबुक जुदि पुलिस जों जुदि हांकाय ताइ वइसे जुदि अम हाय गत्रं हांकाय जों अ जगाव अर तिप्रा मथा खाइनेरा हायक चिने वाइटिएफ नि कर्म चिनि सिकला नाचु तंया अबने पाल्टा जबरन भाई जतन किया पाचा कसार मुंसार तिनी जे सांग्रं सालो तिनी सालोनो बिसिं देबरमा हनै बीजेपी वो तंगै कोनो मुंसा डेभलप इंलिया तिप्रासा हामक्राय इंलिया हनै नखरै फाइमानि कगनल नोंताम कसार मुंतंनाय औ बरो तो हामके सिना बतो फास
ani saibu sekang Tripura motor thangmani ang je সময় IPF tikhlai tong bapron Tripura motor nengai onek Maharaj bai khub mane kasini borok balaike ganani borok plus borok bo ornuka je Tripura motor yakarei bijibo thangman pore asole bo bijibo thang jotto na hakor gedai nai beka aro mungsapone kore churu dalal baji abo thokong nani sine haike nini ani jeta Tripura sarana kok mane haike mukhyamantri kaham kok semene haike chini tribal welfare haike chini BJP ne je जनजाति मोर्चा ने जे प्रेसिडेंट सेक्रेटारि चिनि बिपिन देब्रन जों जता साइदं माने आबर बेबाग ना आम जोगि नाय पेमेंट करे जों सेमें आबंखा आरो हाकर खाली आबो मुंसापन करे गेदाय नाय थंमन परे आबो सुदु नाम सिबि दं आरो मुंसा करे एकमात्र थांनानै लामा अबन साइमाना ब अरो जे कयेक बছর थांमा बायनो ब टोटल आरो पाइ थां ब साइमागा आरो तंगै Tripura सारनो थांमाया Tripura सारनो मुंसा मान थाइदो साइमिया क काहाम साइमिया एकमात्र दालाल बादि जे साइतंनाय ब सिमेन तिकनाय अबन बगेने ताबक जों जे ब Tripura माथाव ताइसे किफले फैका बबागरन लगेरनान बगे ताइसे फैका अबहाय बताय कुनु दिने ngला सिजाक नुकजाक नै फेमेबा आबन बगे ब आरो जत चेकै नै फेमेनबा आरो जेसेबन नागै तंदे आरो माइकल सम कने सब चेकअप थिमे एके गुन्दाक सिमे अबन बगे ने ब याखारि फाइ बेबाक सेमका बने बगे जों बरमुनां बिचिं न आता न आं बेलायके हामबायरो अमा हायकेने खरकसे खरनै हायके ताबुकबो आम चायो जे अमा हायके BJP नि बाना रमै तंनाय हायके BJP नि मुङै सामं हायमे खालाय तंनाय हायके जारा CPM खालाय तंनाय नरकनो कबगो फाइदि ताखुरक फाइदि बुखुरक दफाने हामग्राय नायने निने आने हानां पिनां खायजाक माने काटिनाने हायके Tripura सारनो जागा जागा थपक जामाने मुक्तंनानके एकमात्र जुना पार्मेन्ट छले चनो फाय माने चिनि महाराज प्रगत किशोर जुदि मानलिया Tripura ताइ राजनीति खायनो नांलिया एकमात्र बहकनि बागै खायजाय ब सिमसि बासिनाय एकमात्र महाराजनि बिसिंथिना जों मुंसे द तुमि मानना हायके चिने ग्रेटर Tripura तुमना हायके Tripura सारनो पार्मेन्ट छलजन तुमनाने एकमात्र महाराजनि कितन नाय नै जों वान चुबिना ताइवै जों जतन हामबायरो जतनना Tripura माथारो हायके ताकलायनि एडिसि चंबारो Tripura माथारो बुदुवै बबागरना कप्लाय खायै दिल्लीना जों प्रचंड चाप दोय चिनि मानथाय साबाय कि खालाय हनै आनि किसा कक समना हामबाय खुलुमबाय।